Hi guys, खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो नै कभार भिडिअ बनायनो नागिरदों नै देलायसोदों सिख्लाफ्रा। नै बेयावनो जायगाफोरखौ एसे नायना लादो। जोङो साथामदोंहा कभार भिडिअ बनायनो नागिरदों आरो नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामहरबाय थाबानो जाबाय जाहाथे जोङो बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ बनायनो हायो। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ बनायब्ला नोंथांमोननिसिम थाब सौहैयो आरो मोजां मोनदोंबा लोगोफोरनोबो शेयार खालामना हो आरो लाइक खालामबानो जाबाय। मानोना मोनसे भिडिअ बनायनो थांबा बिराद खस्थ' मोनो आरोना जाय जाय भिडिअ बनायो बिथांमोना मिथिखायो माबायदि खस्थ' मोनो। बेनिखायनो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालाम आरो हायोबा लोगोफोरनोबो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दसेनि उनाव लोगो मोनलायसिगोन। मोसाखांबाय जोङो नै मोनसे पट भिडिअ बनायखांबाय आरोना जोङो दा नै अखा थाइफ्रिबाय अखा हाजोब्बाय नै जोङो नामार खारलांबाय जोङो सुटखौनो खालामजोबनो मोनासै नालाय दै बारनांसिगोन जोङो नायलाय दैसा अखाया बारा हाबाय दै दिनै मोनला भिडिअ बनायनो भिडिअखौ आंनि सायाव दोनथ'नोसै नै अखाया बारा हाबाय ओंखाय आं भिडिअ बनायनो हाला। जोंहा अखा गारनायखाय हायफिनलायबाय जोङो नै हायफिनलायबाय जोङो दा आरो मोसालायफिननो एसे बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंहा भिडिअ बनायनाया जोब्बाय दा जों न'आव थांसै। स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो हायोबा साबस्क्राइब खालामदो जाय जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै। स' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे नोंसोरबो माबाफोर बुंदो बुंला दे होमबालाय बाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै।